No Romanscrip, no rest. No Romanscrip, no rest. No Romanscrip, no rest. Chini Romanscrip no dati mari noi. Hai ke choba choli noi. Hey choba kota choli noi. Hey Romanscrip mai bodal phaibai de. Chini mani kono bodal dana bagai Romanscrip no dati mari noi. No Romanscrip, no rest. No Romanscrip, no rest. Hey nawa achugo tatong de. Chini mathe no sarna bagai chunke bono kiriya. Chini mathe no sarna bagai chunke bono lachiya. Hey Romanscrip nana bagai nawa achugo tatong de. Chini lama kasu dare bodal phaibai de. O takuro o bukuro bodal BML আছে সামনে আছে চিনি Karbook সাবডিভিশন চুম্ব চিনি Romanscrip চুম্ব খাবাক সাকাইস অল ত্রিপুরানস নিতেইব চিনি ও জায়গা মানখা লামা কাপুজানাই বা চিনি রোড অবরোধ খাইজানাই जों मानखा ओमफ्राय जों फुं आइसिसि 6टानि सिम जों जत बरफ फाइबेखा एटा फाइबो तंखौ ओमफ्राय अন্য জায়গাबो जों रैनो दङ बरफ ओमफ्राय स्पेशली जों तिनि कासमान कारणथ जोंनि दीर्घदिन जोंनि Romanscrip जों कक पिसालायमानि दङ जे जों जेसिमन मते 1968 नि सिम Romanscrip नि कक साइफायमानि दङ जे ताबुक पर्यन्त जोंनि स्थायी खेमायाखौ जों जे ताबुक बीजेपी सरकार যখন ফাইকা অগ্ন যে চরাই রক মাধ্যমিক 12 एग्जाम रुनाय रक बरक मारलिया जे अबनि तैन तिनि टीआईएसएफ रक बरक डिमान्ड फाइका चराय रक जाते जों तिनि Romanscrip बायनो मारनाय होनै जे किन्तु अम যখন बरक एक्सेप्ट खालायां तिनि फटरखौ मा थांलायका कक्ति साका पुतिनि हाबो बग्रा बबो कक्ति साका चिनि कक बरक चिनि बासनो तामनि सकामाने चिनि तिप्रा सरक नांगौ चिनि कक बरक उदो अरया जों ते कायसा दिर जों वानसुना नांनाय आंगम कायसा क्लियर खायनाय चिनि तिप्रा सरक बागै जों तिनि जदिनो Romanscrip बागै जों सबाव नखरिया हंकाय आगामी 10 से 20 बोसोर हंकाय जों वानसा एरिया थांगांके कक बरक तासरि वानस कक सारि जोंना एग्जांपल निजिनि मादार टेंग न जों मासाया अयनो बासानो साजानाय केतोनिया गेचिनि अर अफिशियल जों साइमानो जे कक बरक जों यूज खाइमानो वानसा कक जों यूज खाइमानो के जों चिनि कक बरक से बेलु करि हिंगाके बाइकिं नायबा गेचिनि तिप्रा सरक पाराव तंगु अकरा साकरा तंगु किन्तु अकरा साकरा रक सिया ताबुनि जारा यूथ बुसाइ फाइना रक बरक सिउ चिनि कक बरक बुसंनां जों जे जागा थां जों कक बरक जों नांनाय अ कक बरक नि बागिनो जों अर जों तिनि गोबांमा बरक बुथुमका गे ताबुक चिनि अर लिडार रकबो एटेन बायका तिनि टीआईएसएफ नि यु अमरक एटेनखा गे ता पुलिस प्रशासन बसुनो हेल्प खालाय दङ बरक चिनि लगिनो दङ चिनि अर प्रशासनिक बरक तो जतन साइमानो गाहायफोरनो चिनि अर कुनो अमकरै हिंकाय गाहाम करंखान जों पीसफुल खालायनाय हा स्कूल टीडीएडीसी एरिया नि जे स्कूल तंनाय एक्चुअली चिनि Karbook साबडिभिजन जतन क्लोज तंनाय है कोनो स्कूल हिने ओपन माखायगला जों अमनो उपरमहल हायतेनो जोंबो जों चिनि पब्लिक बो सानाय टीचर रंनो सानाय चिनि आईएस रंनो सानाय नरबो जों और कोऑपरेट खायदि जाते वायलेंस या जा चिनि Karbook साबडिभिजन जाते पीसफुल थांनाय जा असंनो हामबाय ए चिनि जे अकरा साकरा रक दंगो और परनबो हामबाय चिनि हाबो बग्रा चिनि टीआईएसएफ रगनो परनबो बेलेना हामबाय